खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 21 मार्च 2021 रबिबारखालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायनो लादों मेष राशि। दिनैनि साना जोबोर मोजां, गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन, अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। रांखावरियाव जोबोर मोजां, बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन। न'खराव अनलायनाय फैगोन, समाजाव मान मोनगोन। गुबुननि गोसोखौ दिनै गोरलैयैनो बोनो हागोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौबो फोरमायलायनो हागोन। फरायसाफ्रा फरायनायाव मोजां फिथाइ मोननो हागोन। वृष राशि। दिनैनि साना बारा मोजां नङा, गोसोखौ जोबोर गुलाय गुजाय मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो गोब्राब जागोन। रांखावरियाव बारा मोजां नङा, बेफार फालांगियाव खहा जानो हागौ। न'खराव बिसि-फिसायनि गेजेराव एना-एनि फैनो हागौ। सांग्रां जानाया गाहाम, अब्लाबो बेलासि समहालागै मोजां आरो गोजोन फैफिनगोन। माबा मोनसे गोरोन्थि मावफ्लांनो हागौ। गोसोआ दिनै जोबोद देबार नांगोन, गोसोनि साननायफ्रा जाफुंनाय नङा। लाइमोनफोरा गाज्रि खौरां मोननो हागौ। मिथुन राशि। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गोसोखौ जोबोर गुलुं-गुजुं मोनगोन, मानिबा जाहोनाव गोसोनि बोलोआ लोरबां जागोन। देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा, मेंनाय मोनगोन। जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। रांखावरियाव मोजां, बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोनगोन। न'खराव अनलायनाय फैगोन, समाजाव मान मोनगोन। बिदा-फंबायनि हेफाजाब आरो अननाय मोनगोन। बिमा-बिफानि बोर मोनगोन। गोसोनि साननायफ्रा देबार नांगोन। बहाबा थांनांगौब्ला दिनै सांग्रां जानाया गाहाम। कर्कट राशि। दिनैनि साना जोबोर मोजां, गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हानानै गोसोखौ बांसिन गोजोननाय मोनगोन। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो, बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोनगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन, गुबुननि हेफाजाब मोननो हागोन। न'खराव अनलायनाय फैगोन, बिदा-फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन। बिमा-बिफानि अननाय आरो बोरखौ मोननो हागोन। समाजाव मान मोनगोन। लाइमोनफोरा मोजां खौरां मोननो हागौ। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंगोन आरो मोजां फिथाइ मोननो हागोन। सरासनस्रायै दिनैनि साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। सिंह राशि। दिनैनि साना जोबोर मोजां, गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो, मोननो गोनांखौ दिनै मोननो हागोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन। गोसोनि बोलोआ बांगोन, गोबां खामानि मावनो थुलुंगाखांगोन। गोसोनि साननायफ्रा जाफुंगोन। समाजाव दिनै गोबां मान मोननो हागोन। न'खराव बिसि-फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। बिदा-फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन। बयजोंबो गोरोबनो रोंगोन। गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनो हागोन। गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ लाइमोनफोरा फोरमायलायनोबो हागोन। कन्या राशि। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गोसोखौ जोबोर गुलाय-गुजाय मोनगोन। गोसोनि साननायफोरा देबार नांगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनायाव हेंथा नुजाथिगोन। समाजाव दिनै मान मोनगोन। गुबुनजों गोरोबनो रोंनाय नङा, साननायफ्रा गोरोबनाय नङा। दान्थे-बिदान्थेबो जानो हागौ। सोरबा लोगोनिफ्राय गाज्रि खौरां फैनो हागौ। रांखावरियाव मोजां होनजायो, बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोननो हागोन। देहाया दिनै मोजाङै थागोन, अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। न'खराव बिदा-फंबायनि गेजेराव मोजां सोमोन्दो थागोन। बिसि-फिसायजों अनलायनाय फैगोन। सोरबा लोगोनिफ्राय हरखाबै गाज्रि खौरां मोननो हागौ। तुला राशि। दिनैनि साना बारा मोजां नङा,
गोसोखौ जोबोर गुलाय गुजाय मोनगोन। गोसोनि साननायफ्रा देबार नांगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो गोब्राब जागोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। रांखावरियाव मोजां। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव एना एनि फैनो हागौ। समाजाव मान मोनगोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन। लोगोफोरनिफ्राय हेफाजाब मोननाय नङा। सोरबा लोगोआ मेगन साखोमागोन। सांग्रां जानाया गाहाम। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर आला खाला जागोन। वृश्चिक राशि दिनैनि साना जोबोर मोजां। सिगांनि बबेबा आद्रा खामानिखौ मावफुंनो हानानै गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। गोसोनि साननायफोरा जाफुंगोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन। रांखावरियाव जोबोर मोजां। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननो हागोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। लाइमोनफोरा मोजां खौरां मोनगोन। समाजाव दिनै गोबां मान मोनगोन। बहानिफ्रायबा मोजां खौरां मोनगोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंगोन आरो मोजां फिथाइ मोननो हागोन। सरासनस्रायै दिनैनि साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। धनु राशि दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गोसोखौ जोबोर गुलाय गुजाय मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो गोब्राब जागोन। गोसोनि साननायफोरा देबार नांगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। रांखावरियाव बारा मोजां नङा। बेफार फालांगियावबो खहा जानो हागौ। समाजाव मान मोनगोन। बयजोंबो गोरोबनो रोंगोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन। गोसोनि साननायफोरा अदेबानि देबार नांगोन। बहाबा दावबायनो खाबु मोनगोन। धोरोमारि बिथिङावबो गोसो दुंखांगोन। मकर राशि दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो। मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन। आरजिनाय धोनखौ दोनथुमनो हागोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन। न'खराव अनलायनाय फैगोन। बिसि फिसायजों मोजां सोमोन्दो थागोन। बिदा फंबायनि हेफाजाब मोनगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। गोबां खामानि मावनो गोसो दुंखांगोन। धोरोमारि बिथिङावबो गोसो दुंगोन। समाजाव मान मोननो हागोन। लाइमोनफोरा गोसोखौ दिनै जोबोर रमान्टिक मोनगोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनो हागोन। सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरां फैनो हागौ। गोसोनि बोलोआ बांगोन। गोसोनि साननायफोरा फारि फारि जाफुंजोबगोन। कुम्भ राशि दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोखौ जोबोर गुलुं गुजुं मोनगोन। गोसोनि साननायफोरा देबार नांगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो गोब्राब जागोन। समाजाव दिनै मान मोनगोन। रांखावरियाव बारा मोजां नङा। नाङा फाङा खरसाया बांगोन। मोननो गोनांथारखौबो दिनै मोननो हानाय नङा। बेफार फालांगियाव खहा जानांनो हागौ। सांग्रां जानाया गाहाम। देहाया दिनै मोजाङै थागोन। अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। न'खराव अननानै फैगोन। सोरबा लोगोनिफ्राय हरखाबै गाज्रि खौरां फैनो हागौ। मीन राशि दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गोसोखौ जोबोर गुलाय गुजाय मोनगोन। गोसोनि बोलोआ लोरबां जागोन। देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा। गगा बायदिसिनाजों लोमजानाय मोनगोन। सांग्रां जानाया गाहाम। रांखावरियाव बारा मोजां नङा। नाङा फाङा खरसाया बांगोन। मोननो गोनांखौ दिनै मोननो गोब्राब जागोन। बेफार फालांगियाव खहा जानो हागौ। सोरबा लोगोआ थगायनो नाजागोन। न'खराव अननानै फैगोन। सोरजोंबा नांलाय खमलाय एबा एना एनिबो जानो हागौ। सांग्रां जानाया गाहाम। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर उरां फारां जागोन। दिनैनि राशि फरायनाया एसेनोसै। जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो। एसेनोसै। गोजोन्थों।